निबासि सना नों आंखौ जौ फाग्ला सिगारेट फाग्ला होननानै मुगैब्ला नोंखौ आंनि देगारजों सुथारगोन मिथिबाय नायगोन सुथारगोन नों बादि मासे मावजिया मोसाजों अरलायनो फैदों बे सौबाय आरो गिबियावनो बर' खौरां गासै नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बर' खौरां जाबाय बे समाव बर' खौरां मोनसे मोगा मोगि आयदा लानो नागिरदों बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय सपन कुमार नार्जारी बिथां देगार सिं होनना बुङोबा जों गासैबो बिथांखौ मिथियो नोंथांखौ बर' खौरांनि जानानै बर' खौरां जाबाय नोंथांनि आबुं थंखौ फोरमायनो थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमबाय आंनि आबुं थङा सपन कुमार नार्जारी आङो जोनोम गामिया रामपुरबिल दखरानि सिङाव थानाय बेलगुरि गामिनिमोन आं दा माबायाव क'क्राझार टाउनाव 1996आव इस्टाब्लिस जाबाय दा आङो क'क्राझार टाउनाव थायो आं माबायाव मावो मा होनो हेल्थ डिपार्टमेन्टआव हेल्थ एडुकेटर साख्रि मावो दा आदसा बिथाङा फोरमायनायनि थाखाय साबायखर जासिबाय बिथाङा माब्लानिफ्राय बर' सावथुन मुलुगाव माब्लासिम बेसेबांसो सिनेमा दहनखो होननानै फोरमायगोन दा आं बर' सावथुन मुलुगाव गिबिसिन 1990 बेवहाय चित्तरन्जन मुसाहारि लिरनाय चित्तरन्जन मुसाहारि लिरनाय फिल्म बेवहाय आङो गिबिसिन फाव खालामदों बे फिल्मनि नामानो जाहैबाय रादाय दिनैसिम 1990निफ्राय आङो दिनैसिम 40थासो फिल्माव आङो खामानि मावबाय आदसा बिथां देगार सिंआ बिथाङा 40थासो सिनेमा बानायबाय होननानै बुंदों थारैनो बिथांनि एक्टिंफोरा जोबोद डेन्जार जायो बिथाङा बांसिन बिथांखौ जों गुन्दा रलाव लानाय नुनो मोनो बिथांखौ आङो गोदोनि सिनेमानि मोनसे गुन्दा रलनि मोनसे डायलगखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय बर' खौरांनि गेजेरजों आङो गोबां फिल्माव साबसिन डायलग गोबां फिल्माव नंगौ भिलेननि फाव लाबोबाय दा बिथाङा डायलग माखासे होनो थिननायाव आङो आंनि बे फिचार फिल्मनि संगालि फिल्मनिखौ आं होनसै संगालि फिल्माव मोनसे डाइरेक्टरा मोनसे प्लट होदोंमोन आंनो बे प्लटआव माने जौ लोंनानै बै जायनाखि एक्ट्रिस बेजों नांलायनायाव माबानाय डायलग फटक लानानै आरोखि डायलगा बेनो एक्ट्रिसना नामा निबासिमोन डायलगा प्लटनि माबाया डायलगा बेनो निबासि सना नों आंखौ जौ फाग्ला सिगारेट फाग्ला होननानै मुगैब्ला नोंखौ आंनि देगारजों सुथारगोन मिथिबाय नायगोन सुथारगोन थारैनो बिथांनि डायलगा जोबोद मोनसे गोमोथाव बर' हारियाव बिथांखौ रावबो सिनाय गैया थारैनो बिथांनि गुन्दानि रला जोबोद मोजां जायो आरो बिथांखौ आङो होबावनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो डायलग मोनसे भिडिअ क्लिपनि भिलेननिनो डायलगाव बियो बे डायलगा ओरैहायमोन माने हिर'जों भिलेनजों फाइट एक्सन बे एक्सननि डायलगा बेनो हिर'आ मटर साइकेलजों फैनानै भिलेनजों फाइट नांनो लामायाव जमदों ओमफ्राय भिलेना डायलग होबाय नों बादि मासे मावजिया मोसाजों अरलायनो फैदों बे सौबाय आरो थारैनो जोबोद गोमोनांथाव बिथांनि सिनेमानि डायलगफोरा बे समाव आङो नोंथांनि न'खराव सोर सोर दं आरो नोंथांनि फेमिलिनि माखासे सोंनो खावलायनाय जाबाय आं दा आंनि असे न'खरनिफ्राय गुबुन जानानै क'क्राझार टाउनाव टेङापारायाव थाबाय मिडिल टेङापारा ओमफ्राय आङो 1996आव जुलि जादों बेनिफ्राय फिसा हौवा मोनदों ओमफ्राय फिसा हिन्जाव मोनदों सानै जाबाय दा आंना न'खरा फिसा हौवाया दा बिए फाइनाल होगोन आरो फिसाजोआ हायार सेकेन्डारि फाइनाल होनानै माबायाव कचिं लागासिनो दं गुवाहाटि बिकास माबायाव कचिं सेन्टाराव बेखिनि बिथाङा फोरमायनायनि थाखाय साबायखर जासिबाय बिथांनाव सोंगोन आङो आथिखालनि महरगिरि बर' सावथुन मुलुगनि बागै बिथाङा मा एडभाइस होगोन होनना फोरमायगोन दा मा थुलुंगा होगोन होनना फोरमायगोन दानि बे जुगाव जोंनि बर' सावथुन मुलुगाव जों नुनो मोन्दों गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा माने गोसो गुदुं बे हिसाबै आं बेखौनो खावलायनो लुबैदों माने जायफोर आर्टिस्टफ्रा गावखौ सासे माबानो जाखांफु माने जौगासार जुदि माबा खालामनांगौबा आर्टिस्ट हिसाबै महरगिरि हिसाबै बियो जोबोद गावखौनो गाव बावसोमनांगोन खाथिनांगोन ओमफ्राय जोङो
दा बेखौनो बुंनो हायो जोंनाव मोनसे ड्रामा स्कुल गैया ओमफ्राय माबा गैया एक्टिं स्कुल गैया बे बेलायावहाय जोंनो हारसिं नाजानानै एक खालामनांगौ जायो बेवहाय एसे गोरोन्थिया थालाङो बेनिखायनो आं नैबे दानि जेनेरेसन दानि बे सेंग्रा सिख्लाफोरखौ जाखांफुंनाय गथ'फोरखौ आं बेखौनो खावलायो खाबु लानानै माने खाथि खाला हादरफ्राव जेनेबा एक्टिं स्कुल ड्रामा स्कुलाव थांनानै फरायनानै जोंनि बर' माहारिनि गेजेराव माने बे रोंगौथि आदब आखुखौ जोंनि बर' सावथुननि माबाखौ फोजौवो मानदन्दखौ बेखौ आङो खावलायो बिथाङा माखासे खोथाखौ फोरमायबाय आरो आं बिथांनाव सोंगोन बर' सावथुन मुलुगनि बागै आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम नोंथाङा मा खावलायनो सानदों बर' सावथुन मुलुगनि बागै बिथाङा दहायसो गाहाय आलासिनि बिबुंथियाव जोबोद मोजां बुंलांदों बिथाङा जोंनि हारिमुनि जेसेबां माबा दं महरगिरिफोर दं बा आर्टिस्ट बिथांमोननो एसेब्लाबो सहाय खालामगोन बेखौ आं खोनानानै जोबोद मोजां मोनदों गमामायैनो बेखौ बिथाङा मावफुंबा बिथांखौ जों गोजोननायजों लोगोसे गोबाव सम बिदिनो सालायलांनो हाथों बेखौबो जों भगबानाव आर'ज गाबनो हायो मानो होनोब्ला जोङो आर्टिस्टफ्रा माने बबेबा समाव खैफोद आफोद गोग्लैयोबा माने बे माबानिफ्राय जोंनि बिटिआर खुंथाय बा आगोलनि बिटिसि खुंथायनिफ्राय बिनिफ्राय मददखौ मोनबाय थादों आरो मोनलांबाय थागोन बेखौ आं आसा खालामो बिथाङा प्रमद बर'निसिम सावथुन मुलुगनि बागै गोबां नायफिनगोन होननानै बिथाङा आसा खालामदों आरो नायफिननांगौ होननानै बिथाङा प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरदों बिथाङा दिनै बर' खौरांनि आयदायाव गोबां सम मोगा मोगि आयदायाव सम होनायनि थाखाय बिथांनिसिम अननाय आरो खुलुमनायजों बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आंनिफ्रायबो नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिबाय थेंक इउ